Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा गोदान अपडेट बेनो जाबाय 1 लाख साख्रिनि आन्दार बेसेबां भेकेन्सि फिलआप जाखो दिनै एबा नोंथांमोना दिनै मोनसिगोन एफर्म लेटारखौहाय स' बेखौ नायना लादो एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव बेसेबां भेकेन्सि फैगोन बेखौथ' मिथिखाबाय दा 1 लाख जब्सआव बेसेबां थांमारखो आरो पस्टआ थामारला नामा गोबां गोनो गोथो जागासिनो दङ स' बेनि सायाव गासैबो डिटेल्स फैबाय आरो नोंथांमोना दिनैहाय एफर्म लेटार लायनायाव मा लांफानांगौ स' बेनि सायावबो आपडेट फैदों जों बेखौ नायगोन जाहाथे गोनो गोथो जाया थांनायावहाय लायनायाव एन्ड बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि माखासे डिपार्टमेन्ट्सनि आपडेट फैबावबाय लोगोसे नोंथांमोना जायनोखि भेरिफाइ जादों माखासे केन्डिडेटनि थाखाय स' नोंथांमोननि थाखायबो आपडेट दङ दा गोबाव खालामा स' लोगोफोर जायनोखि बड' जब इनफो चेनेलाव गोदान साबसक्राइब खालाम साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो बिटिसिनि गोदान साख्रि 5000 फैगासिनो दङ दासिम जेबो अफिसियेल आपडेट गैथ'वाखै दा जेब्ला बिटिसिनि अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनखागोन दा जायखिजाया गोदान भेकेन्सि होनोबा बेयाव नोंथांमोना मोनगोन 22,000 भेकेन्सि बे अफिसियेल साइटआवनो रिलिज खालामगोन जुलाइ दानाव अके फार्स्ट उइक 10 डेटनि सिगांनो चान्सआ दङ फार्स्ट उइक होनोब्ला स' नोंथांमोना मोनगोन ग्रेड 3 ग्रेड 4 क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम सेम क्वालिफिकेसन गासैबो सिलेक्सन प्रसेसआ सेमानो जागोन एग्जामा 7 कन्डाक्ट खालामगोन बेखौथ' मिथिखायो दा फाइनालि आसाम स्टेटआव 1 लाख साख्रि होनायनि खोथा होदोंमोन दिनै बेखौ राननाय जासिगोन एफर्म लेटारखौहाय अमित शाह बिथांनिफ्राय स' बे नोंथांमोना बेसेबां रानगोन बेखौ मिथिखाबाय नाय 44,703 भेकेन्सिस दा फाइनालि दिनै रानसिगोन आरो लोगोसे गासैखौबो दाजाबनानै बेसेबां भेकेन्सि थांखो दिनैहाय बेसेबां भेकेन्सि थांखो दिनैसिम स' बे जाबाय 86,782 भेकेन्सिस दा फाइनालि 1 लाखनि आन्दारावहाय 86,782 थ' साख्रि होनाय जासिगोन 1 लाखनि आन्दाराव अब्ला बेसेबां थाबावगोन स' भेकेन्सि थाबावला नामा बारायगोन नामा बेनि सायाव गोबां गोनो गोथो जादों स' मोजां आपडेट दङ बेनो जाबाय नोंथांमोना 1 लाखनि बारानिफ्राय आरोबाव बारा जाबावसिगोन साख्रिया बुंदों दाखालि प्रेस मिटनि गेजेरजों बेनो जाबाय 1,15,000 भेकेन्सिस गासै फिलआप खालामगोन आसाम स्टेटआव थाबैनो स' बेखायनो नोंथांमोनाहाय थाबैनो आरो भेकेन्सि मोनबावगोन आसाम पुलिस मोनगोन गोबां सिभिल जब्स मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 डिप्ल'मा दं गैया गासैबो एप्लाइ खालामनो हागोन अके स' बे जाबाय नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट एन्ड दिनैहाय फर्म लेटार लायनायाव मा लांफानांगोन बेनि सायाव मोननैसो आपडेट फैदों बेनो जाबाय नोंथांमोना एडमिट कार्ड लांनांगोन एग्जाम पास जानायनि एडमिट बेनिफ्राय नोंथांमोननि प्रिन्ट खालामनाय रिजाल्ट शीट बेखौ लांथारनांगोन मा डिपार्टमेन्टआव मोनदों एन्ड बेनिफ्राय आइडि प्रुफ्स लांनांगोन जेरै पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसननि बेयाव बिनाय जायाखै मानोना भेरिफाइड जाजोबखाबाय जानांगौ बा खालामगासिनो दङ नालाय स' बेखायनो आइडि प्रुफ बेनिफ्राय प्रिन्ट आउट खालामनाय रिजाल्ट शीट बेनिफ्राय एडमिट कार्ड्स स' नोंथांमोननि पास जानायनि बेखौहाय बेयाव बिनाय जादों एन्ड बेनिफ्राय मोनसे बाथ्रा जायनाखि दिव्यांग केन्डिडेट्स अके पिडब्लिउडि केन्डिडेट्स नोंथांमोना दाखालि भेरिफाइड जादोंमोन बेयाव जायफ्रानोखि पास जादों बिथांमोनखौ लेंहरदों खायसे थालांखादों नालाय खायसे थालांदों बेखायनो स' बिथांमोनखौ लेंहराखै थांनो होआखै आरो जायफ्रा नोंथांमोना पास जादों गेट नाम्बार 1 जों हाबनो होदों एक्सट्रा सेपारेटलि हाबनो होदों नोंथांमोनखौहाय जायनाखि पिडब्लिउडि केन्डिडेट्स अके गेट 1 जोंहाय नोंथांमोना हाबनांगोन आरो जयनिंआ गासैनाबो 1 निफ्राय 15 जुननि गेजेराव जाथारनांगोन जुदि जायाब्ला एबसेन्ट जागोन एन्ड 15 जुननिफ्राय मोनसे रिपर्ट लासिगोन जे मोनसे डिपार्टमेन्टआव साबेसे जयनिं जामारखो साबेसे जायासै दा सोरबा जाया बेखायनो रिपर्ट लानानै भेकेन्सिया नेक्स्टआव बारायगोन एन्ड एसआइपिआरडिआव जायनोखि एकाउन्ट्स एसिस्टेन्टआवहाय इन्टारभिउ होनो गोनांमोन स' पस्टपन जानानै 7 जुनाव लांबाय स' नोंथांमोना थांनांगोन अके जायनोखि बे सेक्टराव एप्लाइ खालामदोंमोन एन्ड बेनिफ्राय जों माखासे डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि आपडेट फैदों जों बेखौ दानिया नायनोसै स' बे जाबाय मोनसे अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव 29 निफ्राय 31 मेनि गेजेराव पिडब्लिउडि बिल्डिंनि जायनोखि बे सेक्टराव साख्रि मोननाय दङ स' नोंथांमोना भेरिफिकेसन खालामनांगौमोन स' नोंथांमोनानै जाहाथे नोंथांमोना बेयाव दङ दा माखासे जाहोननि थाखाय नोंथांमोना थालांदोंब्ला स' नोंथांमोनखौहाय मोनसे चान्स होदों 14 जुनसिम स' नोंथांमोना 14 जुनावहाय लिंहरदों आरो माखासे रिजन दङब्ला स' नोंथांमोना जाहोन दङब्ला थांनो हायाखैब्ला दाखालि जाबाय थादोंमोन नालाय स' बेखायनो नोंथांमोना थांफिननांगोन जायफ्रा थालांदोंमोन जुदि थाङाबा नोंथांमोना साख्रि मोननाय नङा एन्ड बेनिफ्राय बे पिडि फाइलखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव होदों गासैखौबो चेक खालाम अके गासैबो चेक खालाम अब्ला नोंथांमोना मोनजोबगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे फैबावदों बेनो जाबाय नोंथांमोननि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ एन्ड पेन्सनाव जुदि नोंथांमोना मोनदोंब्ला 30 मेआव जागोन 11 AM निफ्राय 3 PM सिम स' क्लास 3 क्लास 4 बेखौ नोंथांमोना नायना ला माखासे रल नाम्बार्स दङ जुदि गोनो गोथो जायोबा फन नाम्बार दङ बेयाव नोंथांमोनाहाय सोंहरनो हागोन एन्ड नेक्स्टआव सयल कनजारभेसनाव जुदि साख्रि मोनदोंबा नोंथांमोनाबो जागोन बेनो जाबाय 31 मेआवहाय जागोन स' नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 थांनांगोन अके बेयाव दंखायो स' नोंथांमोनाहाय एड्रेसखौ मोनदों गुवाहाटियाव थांनांगोन स' बेनिफ्राय डिपार्टमेन्ट अफ ससियेल जास्टिस बेयाव नोंथांमोना मोनदोंब्ला 29 निफ्राय 31 मेनि गेजेराव जागोन स' नोंथांमोनाबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसन थाखाय थांनांगोन जुदि थाङाबा स' नोंथांमोनाबो थालांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो बेखौबो एन्ड लोगोसे पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला डिसक्रिपसनाव आं नोंथांमोनजोंहाय आपल'ड खालामना होगोन
एन्ड मोनसे फैबावबाय बेनो जाबाय आन्डार लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनि आन्डाराव ग्रेड 4 नोंथांमोना साख्रि मोनदोंबा स' नोंथांमोनाबो 26 मेनिफ्राय आरो लोगोसे 29 मेआव जागोन स' नोंथांमोना नै बेखौ नायना ला माखासे स्क्रिनशट खालामना ला डेट एन्ड टाइमखौहाय जायगाखौहाय स' नोंथांमोनाबो थांनांगोन अके अब्लासो नोंथांमोनाबो एक्सेप्ट जागोन नङाबा जानाय नङा थालाङोब्ला स' बेनिफ्राय क्लास 4 क्लास 3 जायनाखि नोंथांमोनाहाय एडभकेटनि आन्डाराव बा हमना ला गुवाहाटि हाइकर्टनि आन्डाराव साख्रि मोननाय दङब्ला सिनियर एडभकेट बा नोंथांमोना बे लाइनाव मोननाय दङब्ला स' नोंथांमोनाबो जागोन 29 निफ्राय 30 मेनि गेजेराव बेखौबो स्क्रिनशट खालामना लादो जुदि सोरबाफोर दङब्ला एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों फैबावबाय बेनो जाबाय माखासे डिटेल्स दङ दा बे जाबाय नोंथांमोननि ट्रेन्सफरमेसन एन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव जुदि नोंथांमोना मोननाय दङबा हमना ला लोगोसे डाइरेक्टरेट अफ इक'नमिक्सनि आन्डाराव मोननाय दङबा 30 बेनिफ्राय 31 मेआव जागोन बेखौ स्क्रिनशट खालामना लादो एन्ड बेनिफ्राय जायखिजाया नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला अब्ला साबसिन जागोन गासैखौबो फारि फारि नोंथांमोना नायनानै लानो हागोन बे जाबाय दिनैनि अफिसियेल नटिफिकेसन स' बिनि सोमोन्दै नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस फैयोबा आं नोंथांमोननो थाबैनो शेयार खालामगोन